Bodoland मुलुग सोलोंसालिनि भाइस चेंसलर लाइश्राम लादु सिंह बिथांनि सायाव जाख्ल'नायनि जाहोनाव सीएम भिजिलेन्स हानजाया 1/2022 नंनि केसआव एरेस्ट खालामनाय जादोंमोन। नाथाय स्रोदै बिल लानानै उदां अख्राङाव फैनानै बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव गावनि बिबानावनो दं। बे समाव जों बुंनांगोन बड'लेण्ड मुलुग सोलोंसालि बुंब्ला बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनि बिखा मोदोम होजोबना दं। नाथाय मा सोलिदों बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव मा जाहोनाव आनजादनि फिथाइफोरनि सायावबो गोबां जेंना फरायसाफ्राबो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि सिङाव थानाय फरायसाफ्रा गिलु-बालु भुगिनो गोनां जादों। बड'लेण्ड मुलुग सोलोंसालि बुंब्ला माखासे फरायसाफोरनि गोसोआव गिखांनाय फैयो। थारैनो मा जादों? भाइस चेंसलर लाइश्राम लादु सिंह बिथाङा गोबां जाख्ल'नायनि अजद थासेयावबो गोबां आफादफ्रा बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि भाइस चेंसलर लाइश्राम लादु सिंहनि हेंथायै सोमावसारदोंब्लाबो बेनि जेबो फिथाइ थायनाय नुनो मोननाय जायाखै। सोरनिबा सोमावसारनाय दाबि दैखांनायखौ खाथिर खालामा लाइश्राम लादु सिंह बिथाङा। मा जागोन गंसेल' नायल' जाल' रोजा रोजा सुबुंफोरनि मुंख्लं जानानै मुंख्लंफोरनि थैजों सोमोन्दो थानाय बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव बेबादि जाख्ल'नाया गाहाय दैदेनगिरि थायोब्ला फरायसाफोरनि भबिष्यतआ मा जागोन? जेराव बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि आनजाद फर्म फिलआप एडमिशन रिजाल्ट बायदिफ्रा गोबां जेंना नुजानायनि थाखाय गोबां फरायसाफ्रा गिखांनाय मोनसै। थारैनो गोबां जाख्ल'नायजों सोमोन्दो थानाय भाइस चेंसलर लाइश्राम लादु सिंहआ सोरनि साहस मोननानै गोलाव सम बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव जिरायथाबबाय थादों? बड'लेण्डनि फरायसाफोरनि इयुनखौ सिलिंखार खालामनो नागिरदों नामा भाइस चेंसलर लाइश्राम लादु सिंहआ? बिथाङा थारैनो बेफोरबायदि बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि भाइस चेंसलर लाइश्राम लादु सिंहनि सायाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा मा राहा लागोन बेखौ नोजोर होनानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासेमानि दैदेनगिरि बिथांमोना बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि दरखं मोखाङाव धरना होनायजों लोगोसे खौरांगिरिनि गेजेरजों भाइस चेंसलर लाइश्राम लादु सिंहनि बिथांनि सायाव गोख्रों थांखिनानै बाथ्रा बुङो आरो थाबैनो लाइश्राम लादु सिंहखौ बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनिफ्राय बिदाय होनायनि दाबि दैखांदों। बिदिबा फैदो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि भाइस चेंसलर लाइश्राम लादु सिंहनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ खौरांगिरि मिथिसार बसुमतारी बिथांनि हेफाजाबनि गेजेरजों मिथिना लानि। जोंनि बर'फोरनि उथुमै क'क्राझार बे क'क्राझार नोगोरनि साखाथियाव थानाय जे बर'फोरनि थैजों सोरजिजानाय बड'लेण्ड मुलुग सोलोंसालि जायखौ जोङो मोनसे गावनि हार्ट होननानै लायो। जोंनि बिखा बिख्लो थैजों सोरजिनाय बे बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव दिनै जोङो मोनथिनो मोनदों जे बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि जायनाखि भाइस चेंसलर बिथां प्रफेसर लाइश्राम लादु सिंह बिथाङा थांनाय 2022 मायथाइयावनो जे बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेंसलर हिसाबै थाबाय थानाय समावनो जे बिथाङा मोनसे केसनि गेजेरजों बिथाङा जेलाव थांनांगौ मोनसे दङमोन। नाथाय बिथाङा रावनोबो खोन्थायालासे रावबो मिथियालासे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जायफोरनाखि बिथांनि एडमिनिस्ट्रेटिभनि मानसिफोर बिथांनि बिबानगिरि बिथांमोना रावबो मिथियालासे बिथाङा बै जायनाखि 1/2022 केसनिफ्राय बेल लाखोमानानै जायनाखि साख्रि भाइस चेंसलर हिसाबै बिथाङा बड'लेण्ड मुलुग सोलोंसालियाव दासिमबो भाइस चेंसलर हिसाबै थाबाय थादों। दा बिथांबायदि काराप्टेड जायनाखि भाइस चेंसलर बिथांबायदि थगायसुला जायनाखि कौटि कौटि थाखानि बिथाङा जे जाख्ल'नायनि मुङै चिफ मिनिस्टार भिजिलेन्सनि जे नायबिजिरनायनि गेजेरजों जे बिथाङा बेबायदि केसजों जाबसिन जानानै केस जानानै दंमोन। बेबायदि समावबो जे बिथाङा साख्रिनिफ्राय नागारालासिनो जे स्रोदै थगायनानै बा रावबो मिथियालासे बिथाङा गावखौ बेल लाखोमानानै जे भाइस चेंसलर हिसाबै दासिमबो पजिशनाव दं बेयो आसरित। दा बेनिखायनो जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे सोमोनांथाव जाथायखौ नुनानै जे जोङो गोमोदों जे बेबायदि दासिमबो जे केस गोनां केस थासि थानानै जे बेल लानानै बिथाङा दाबो भाइस चेंसलर हिसाबै दङ बेखौ जोङो मानिनो हाया। दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसु हिसाबै जों बेखौ मानिनो हाया। बिथांखौ भाइस चेंसलर बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ। जोङो जे आसामनि गभर्नर बिथां मानगोनां गुलाब चान्द काटारिया बिथांनिसिम जोङो खावलायहरो जे बिथांखौ थाबैनो बोख्लायनांगौ आरो गभर्नमेन्ट अफ आसाम सरकार बिथांमोननिसिमबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरो जे बिथांखौ भाइस चेंसलर बिबाननिफ्राय गोख्रैनो बोखारनांगौ आरो बोखाराबा जों दुलाराय बर' फरायसा आफादा थाबैनो जोङो
गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिम माखासे आयेननि राहा लागोन आरो जोङो सोमावसारनायखौबो लांबाय थागोन आरो बिथाङा बेबायदिल' नङा गोबां सिङाव बिथाङा बेजाल माखासे खामानियावहाय सोमोन्दो थानाय गोबां दङ बेनिखायनो जों सम फैयोब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा दानिफ्रायनो स्टार्ट खालामनानै जोङो आन्दलननि गेजेरजों बिथांखौ बोख्लायनांगौ होननानै जों दिनैनिफ्राय माने जरदार भाबै आन्दलनखौ खालामगोन बेनिखायनो जों गिबियावनो खावलायदों जे गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नर अफ आसाम बिथांमोना जाहाथे बिथांखौ भाइस चेन्सेलरनिफ्राय बोखारो जों बेखौनो डिमान्ड खालामहरदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बेबायदि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइज्राम लादु सिं बायदि जुदि काराप्टेड कनस्पिरेटर फ्रड जायनाखि थगायसुला बेबायदि थगायसुलाया जुदि बेबायदि मुलुगसोलोंसालियाव थाबाय थायोब्ला जे बेबायदि मुलुगसोलोंसालिनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि जे फरायसाफोरनि भबिसत बा इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय फरायसाफोरनि भबिसतआ मालाबाबो मोजां जानाय नङा आरो जों बेबायदि जे भाइस चेन्सेलर थानायनिफ्राय जों थांनाय समनिफ्रायनो जों नुबोबाय थादों जे माने खुनु मोनसे मोजां मोनसे आनजादनि जे मालाबा नटिस होनाय मालाबा फर्म फिलआपनि नटिस होनाय मालाबा रिजाल्टनि जे डिक्लेयार होनाय बेफोर सम बायदियै मोनसे मोजां फांसनेल जाया बे इउनिभारसिटियाव जों बेखौ बिनि थाबाय थानाय समावनो जों नुबोनो मोन्दों आरो जाउनाव माखासे फरायसाफोरा खुद्रिखांनानै इउनिभारसिटिखौबो गेराव खालामफैलायलायनाय थासारिया बेबायदि भाइस चेन्सेलर थानाय समावनो बेखौ जोङो नुबोबाय थादों दा गथिखे जोंनो बेबायदि भाइस चेन्सेलर जायनाखि फरायसानि इयुनखौ जाग्रा जायनाखि जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बा बिटिआर ओनसोलनि फरायसाफोरनि स्टुडेन्टफोरनि फिउचारखौ जाग्रा बेबायदि भाइस चेन्सेलरखौ जोंनो नैबे इउनिभारसिटियाव नाङा जोंनो नांगौ मोजां सासे माने जायनाखि फरायसानि भबिसतनि थाखाय सानगोन जायनाखि इउनिभारसिटिनि भबिसतनि थाखाय सानगोन बैबायदि भाइस चेन्सेलरखौ जोंनो नांगौ एबसुआ बे लादु सिं बिथांनि सायाव मा राहा लागोन दायो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समावहाय जेबायदि आन्दलननि गेजेरजों जोङो गभर्नरनिसिम मेम'रेन्डाम हरदोंमोन चिफ मिनिस्टारनिसिम मेम'रेन्डाम हरदोंमोन जायनाखि मोनसे इउनिभारसिटिनि जे चेन्सेलर बे चेन्सेलरा गभर्नरा जायो बेनिखायनो जों गभर्नरनो मोनसे मेम'रेन्डामबो हरनाय जादोंमोन थांनाय समाव जे बिथांखौ बेबायदि जे कारापसननि सायाव माखासे एलिगेसन थानाय बेबायदि भाइस चेन्सेलरखौ जोंनो नाङा बा बेबायदि माखासे इउनिभारसिटियाव जे बेले बेजे गावनि साननानै खामानि मावनो रोङै जे इउनिभारसिटिनि भबिसतखौ दंस' खालामनो थाखाय खामानि मावग्रा बेबायदि भाइस चेन्सेलरखौ नाङा होननानै जों सिगां बुंहरदोंमोन आरो दाबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ समाव जोङो बेबायदि जे भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय जुदि बोख्लायनानै दोनाब्ला जों गाबोननिफ्रायनो नैबे गेटआव जिरायनानै जों आन्दलन खालामनो थाखाय दा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो थाग थियारि जानानै दं एबसुआ सिगांबो धरना हाबाफारि लादों बिनि सायाव आरो बिथाङा नैबे 2022 मायथाइयाव 2022 मायथाइयाव बिथाङा आरो मोनसे केसजों जाबसिन जाबाय आरो बिथाङा बेयाव इलिगेलै मोनसे फरायसालिमाखौ बिथाङा सालायगासिनो दङ बिनि सायाव एबसुआ मा बुङो दा एबसुल' नङा बेयाव माने जेनाखि चिफ मिनिस्टारनि भिजिलेन्स बे चिफ मिनिस्टारनि भिजिलेन्सनि गेजेरजोंनो बिथांखौ जिहेथु केसनि गेजेरजों रुजु खालामनानै जे मोनसे एफआइआर रुजु खालामनानै चिफ मिनिस्टार भिजिलेन्सआ जे जों मोनसे नटिसाव मोनदों जे बिथाङा इमिडियेट माने जेलाव लांजानांगौमोन नाथाय बिथाङा खारखोमानानै जे गावनि पजिसनखौबो लादों आरो कर्टनिफ्राय बिथाङा बेलबो लाखोमानानै जे खामानिखौ मावखोमादों नाथाय बेखौ हयथ' मिडियानि गेजेरजों दिनै हाइलाइट खालामनानै जोंबो मिथिनो मोनबाय बा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे माखासे एडमिनिस्ट्रेटिभनि माखासे बिफाननि माखासे बिथांमोनाबो डिपार्टमेन्टनि माखासे मावख'गिरि बिथांमोनाबो दिनैसो मिथिनो मोनदों जे दा ओंखायनो दिनै बिथांमोनाबो निस्सय साननो गोनां आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनैसो मिथिनाय हिसाबै जोङो दिनैनिफ्रायनो जे गाबोननिफ्राय जोङो बिनि एगेन्स्टआव खामानि मावनो थाखाय थाग थियारि जादों नाथाय सरकारा बिनि सिगां दिनैनि 24 आवार्स सिगां जुदि माबा मोनसे डिसिसन लायाब्ला एबसुआ गाबोननिफ्राय मोनसे डिसिसन लानानै खामानि मावसिगोन बिथांखौ इमिडियेट एरेस्ट खालामनांगौ बिथांनि जे माने केस हिसाबै बिथाङा मा सेक्सनाव गोलैयो मा रोखोमै बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ बेखौ आयेन बायदियै बिथांखौहाय एरेस्ट खालामनांगौ आरो भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बिथांखौ दा बोख्लायथ'नानै दोननांगौ जोंनि दाबिया बेनो थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव
मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET Engineering Medical Entrance आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सुलाद लानो हागोन।